मिया लाई थांनाय 7 तारिख 10 मार्च 2023 बेलायनो कायसा कटर पाटिमुं पाटिखा कुमारघाट मार्केटो हिनकाय बायब सं तिनिनि बिदिनो जोंहाबनो एक्सप्लेन खालायनाय तामनि बागै बुजागना नांखा बुरै हिनकाय बुजागनाय बुरैनि मुं गांके मेगा त्रिपुरा मेगा त्रिपुरा बटांगे वानसारक बाय मुसरुम कुथुमथै कुथुमै बुजागना नांखा आबनो जों बिदिनि बिसिंथै सायमानलायनाय हिनकाय खोनायनाय दे बुरै तामिन साका बुजागनाय बुरै बन बिनो बुखुबाय तामिन सानरगनो बुजिनाय ni personal dari semua obat kayo ka obat kayo ni kita scooty nang bisa mabat bon gari baca ni scooty nang jaga yang mesti bawa semua bus kamu tanya kasu ma pore bawa semua apa mana tangga mungkin scooty salah macam apa hamia kudu kita orang dari di sini tak kisah wanita personal tunggu bawa video kayo tu nanti yang bono gari nanti kalau singka jadi tangga anak video kayo kan sam thani permission lai video kayo kan singka do bon pola rom yang singka cuma dia orang si pola rom masih sih bon wanita rom pola rom mana pura wanita kayo putu mai anak buat खोनादि मेगा त्रिपुरा नों बो किसा भिडिअ खालायजामा बाय बनो कला रंबै नों हाइके सुंना को गया कारण हंके नों तिप्रासा नों बुरै बरक ताइसे हिंके बरक तो वानसा बरक तो बुकुं कलक बरक तो खांग्राय बरक तो कसम नों सिए तंगे दिबा हिंके नों बरक बाय तो करतामनि आसुगरि खाबो नों किसा उनसरनो नांमानि ता हिंके नों अबहाय इंला खामनो ना आबनो कायसा सानाय आरे नों बोरै बिले नों ब किसा भिडिअ खाइतलाङो नों ता मासुक जले जाखाबा नों भाइराल से इंला खामन ब भिडिअ खाइतलाङमा बाय हिंके ताबो हिंके नना हाबाय हा बुइ जतो नुबायखा नों पुरा भाइराल से भाइराल बुरै सिं थाका ताबो हिंके नना बुइ जतो न सिनि बायखा आसुक बाय तंग याखो मेगा त्रिपुरा नों ताबो ड्राग्स बो साव हिंजाका बुइ बाय नों साइफान तंने आगे नों थिं न चावो हिंके ताबो सायाफान नंगै तंने नना बुइ चावो न हिंजनाय कारण हिंके ड्राग्स न रंग बुइ आगे चावो ताबुक चाया आते हिन्याबो चावैनो दङ अब हायनो हिनजागो जे ड्राग्स जानाय रं गांके कारण हिंके नों तैसे बोरै बरक ताबुक नों कायजायाखौ बरजायाखौ हिंके नों तेबो गिरमा सिंसा हेरा नों ननो साबो बुइ साबो खसानायबा